लंथं मुगा जुगनि मेथाइखौ लानानै दिनै रादाबखौ फरायदों आं DNB असिला। अब्ला नोंथांमोना गिबियाव बे माबाखौ नायना लाग्रोदो, लंथं मुगा जुगनि जेनाखि पिक्चारफोर, बेफोरखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो। लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दा। अभी भी कहता हूँ, सुधर जाओ, हकीकत को समझो, हकीकत को। दिनै नोंथांमोनाबो नुनो मोनबायदि दिनै खौरां मिथिनाय बायदिब्ला, नायबिजिरनाय बायदिब्ला, दिनै हिनजावफ्राबो गोबां बाज्ल' बाज्ल' मोसादों आरो हौवाफ्राबो गोबां इन्जयखौ लादों। बिनिनो माखासे गुबै जाहोना जाहैबाय, दिनै हौवाफोराबो लंथं जानो हमलांबाय हिनजावफोर बायदि। हिनजावफोरनिख्रुइबो बांसिन हौवाफ्रासो दिनै लंथं जुगखौ मोसादों एबा रंजादों होननानै जों खौराङाव मिथिदों। बुंनाय बायदिब्ला दिनै हौवाफ्राबो लासैयैनो ड्रेसखौ गारलांजोबसिगोन, गाननाय जोमनायखौ गानालासिनो बेफोरबायदिनो लंथङै थासिगोन होननानै जों मिथिनो मोन्दों। अब्ला नोंथांमोना बिनिनो माखासे पिक्चारखौ नायबावदों। लंथं मर्दान जुग, लंथं। दा नैबे पिक्चाराव गोबां हौवाफोरनि मान सनमानखौ जादों होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों। नाथाय जों बेफोरखौ साना, जों रादाबगिरि। एसेनोसै, गोजोन्थों।